माने बिनिफ्राय बुजियो माने खाम्फा सारनाव बिबेक गैया, गावनाव माने सेल्फ माने माबा रेसपेक्ट गैया। फैबाय थानाय बिसायख'थियाव बिपिएफआ हारसिंनो 25थानि बारा भट मोनना देरहागोन, बे रोखा जाबाय। आरो माने बे गावनो बुंदों बिटिसिआ मोनसे सोरगो आरो बिटिआरआ मोनसे नरक। दिनैहाय जोंनि बिपिएफ हिसाबै 14 चिरांनि गोदान ब्लक बेखेवनाय अफिस बेखेवनाय जादों। दा बे हाबाफारियाव फैनो मोननानै गोजोननाय मोनदों, खारन मैया खाम्फा बरगयारि सारा इउपिपिएल दोलोआव जयेन जाबाय। बे जोंनि फुराना अफिसा बिथांनिनो न'नो, दा बेखौ बिथाङा होखारहरबाय, गावनि न'लाय गाव लाफिनबाय। दा जोंहा अभाब गैया, जों अनसायग्रा होंगो दोंगो दं जोंना। दा खाम्फा सारा नागारलांदों, गोदान मानसि दिनै न' हगारदों, दा बेयाव जों फैलायबाय। दा माने बेनो फोरमायो जे बिपिएफखौ अनसायग्रा मानसि खम जायाखै, आरो फैबाय थानाय बिसायख'थियावबो रायजो राजानि मददजोंनो देरहालांगोन। 14 चिराङा रिकभार जागोन, जों बेखौ हमनो हायो आरोखि। खाम्फा सार हिसाबै दिनै दुखु मोनदों जोङो, बिथाङा थांनो नाङामोन। मोनसे समाव माने बिटिसिखौ बिथांमोनानो सुक्ति खालामबाय, बिपिएफ दोलोखौबो बिथांमोनानो दाबाय, 17 बोसोर सालायबाय, गावनो डेपुटि चिफ जाबाय, रायजो राजानि अनसायनाय मोनदोंमोन बिथाङा। हाग्रामा सारनि अननाय मोननानै डेपुटि चिफबो जाबाय। दिनैहाय थांनाय एमपि इलेक्सनाव बिथांनोनो टिकेट होनाय जादों गोरों हिसाबै, जाहाथे पार्लामेन्टआव जोंनि समस्याफोरखौ बुंनो हायो। दा बेफोरखौ नायोब्ला बिथाङा माने बेबायदि बिट्रे खालामथावामोन आरोखि, दुखुनांथाव बाथ्रा, बिट्रे खालामनो नाङामोन। दा बिथाङा थांनानै हजों मा सुबिदा मोनहैयो मोनहैया बे आलादा बाथ्रा। दा बेक्तिगत हिसाबै खाम्फा हिसाबै दिनै जों बिजिरनानै नायोबा जेसेबांनाखि बिसायख'थि जाबोदों बिथाङा देरहाबोआखैनो मोनसेबो, खालि मोनसे टाइमावल' देरहादों जों बुंनो हायो, 2010आवल'। बे 15आवबोथ' खुनुरुखुम 38था भटआव, बेबोथ' गोबां माबा दं होननानै मिथियो, बेवहाय एन'मेलिस जादों होननानै। दा आरो माबायावबो जेनबाय बियो, 2020नि इलेक्सनावबो जेनबाय, 2021नि एमएलए इलेक्सनाव बिनि समस्थियाव जेनदों, 2009नि इलेक्सनावबो बिथांनि समस्थियाव जेनदों, 14आवबो बिथांनि समस्थियाव जेनदों। मोनफ्रोमबो एमएलए बिसायख'थि एमपि बिसायख'थियाव जेरै जेननो गोनां जायो खाम्फा सारनि समस्थि बे 14आव। दा बेनिफ्रायनो बुजिनो हायो रायजो राजा बिनि सायाव बिसास गैला, बिनि सायाव दिनै फोथायनाय गैला, बेनिखायनो बिथाङा जेनबोबाय थादों आरो मालाय। दा बिथाङा साननो हागौबा बिपिएफआव थानानै आं बे गावनि 14 चिरांखौ रिकभार खालामनो हानाय नंला, दिनैहाय गुबुन दोलोआव हाबोबा हागोन खोमा, हयथ' बिदि सानदों खोमा। खिन्थु रायजो राजा हिसाबै बिथांनि सायाव बिसास गैला, बेखौ दिनै बुंनो हायो। गावनि समस्थिनिफ्रायनो बिथाङा 400निफ्राय एसेल' बारा सापर्टारफोर लांफानो हादों। दुखुनांथाव बाथ्रा बे। दिनै 15 बोसोर बा 17 बोसोर बिटिसि सालायखांनानै डिपुटि चिफ 15 बोसोर दिनै जाखांनानै जे सापर्टार गैया। दा मैया जयेन जाबाय, 80-90 जनल' थांफानाय, मोननै मोनथामनि प्राइमारिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि थांफानाय, बेनिफ्राय बुजियो बे माने बिपिएफनि कर्मिफ्रा बिथांनि सायाव बिसास गैलामोन। बिथांनि जे गावनि कर्मिफोरखौ नायनो रोङै, रायजो राजाफोरखौ दिनै अनसायनो रोङै, बेनो फोरमान खालामो। दा दिनै फैबाय थानाय बिसायख'थियावबो दिनै जोङो माने बुंनो हायो जे खाम्फा थानायखायसो जों बे समस्थियाव देरहानो हायाखैमोन। दा दिनै खाम्फा थांनाय लोगो लोगो दिनै रायजो राजाफ्रा निस्सय रंजादोंसो। मैयाथ' एथम गावलायनायबो जाबाय बिथां थांनायनिफ्राय, आरो दिनै मुसलपुरावबो जयेन जागासिनो दं, दा गसाइगावआव दिनै इउपिपिएलनि फैनानै जयेन जागासिनो दं। दा बेफोर मोनसे जोंनि थाखाय मोजां खौरां जे फैबाय थानाय बिसायख'थियाव बिपिएफआ हारसिंनो 25थानि बारा भट मोनना देरहागोन, बे रोखा जाबाय। आरो माने मैया बिथाङा फंसे बाथ्रा बुंदों, माने 14 चिराङाव एबार केम्पेइन खालामनांला, बेबायदि बाथ्रा बुंदों आरोखि। दा बेखौ नुगोन, रायजो राजाफ्रासो बिनि फिननायखौ होगोन। रायजोआसो राजा, रायजोआ भट होनाय बा खाम्फायालाय मानोथो जेननांगौ दंमोन। दा खाम्फाया खाम्फा आरोखि, खाम्फाजों जेबो खोथा गैया। बिपिएफखौसो मानसिफ्रा मोजां मोनो, हाग्रामा महिलारिखौसो मोजां मोनो। हाग्रामा महिलारिनि मोखां देखाय देखाय देरहालांदोंमोन, दा हाग्रामा महिलारिनि मोखां गैला। नायदो बियो एबाराव हयथ' 2000सो भट मोननांगौआ खथिन दं, जिहेथु मैया 80 जनल' मानसि लांफानो हादों। बे 80 जन मानसिया सासेयाव 100था भटबा बेसेबां मोनगोन? 8,000सो मोनगोन बा 800था मोनगोन, नङा होमबा? रावबो थाङाखै होननो हायो जों। दिनैहाय मोननैसो प्राइमारिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि थांफादलाबायदों, बेजों मा जानो फालाय? लिडारा लिडार, जेरावखि थाङा गाव मा खालामो खालामहैथों। दा जों खाम्फा हिसाबै सनमान खालामो, जिहेथु बे माने जोंनि हाग्रामा सारा मैयानो डिपुटेसनाव थांदों, बिदिनो बिराद थांदों फैदों, नङा होमबा? जोंनि गेजेराव बिराद फोरमान दङ, एगजाम्पोल दङ। दा बिथाङा हयथ' लामा आन्दायनानै निस्सय गिदिंबोफिनगोन। बे समस्थियाव बिपिएफआ एबाराव देरहागोन, जों जथेस्थ' दिनै जों बिसास होयो आरोखि, जों अप्टिमिस्टिक बे समस्थिखौ जों रिकभार खालामनो हागोन। बेवहाय माने खाम्फा सारा जिहेथु बुंदों, गावनो बुंदों बिटिसि इलेक्सन माने सुक्ति आरो बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जेखि डिफारेन्स, बे गावनो बुंदों बिटिसिआ मोनसे सोरगो आरो बिटिआरआ मोनसे नरक। दा दिनै नायदो जोङो। UPPL नि अफिसा दिनै खाम्फा बरगयारि सारनि न'आव जाफिननो नागिरदों। जोंहा दिनै मोनसे बेसेबा गोजौ बिल्डिंआव दिनै अफिसखौ खालामबाय। दिनै बेनो फोरमान दिनै BTC आरो BTR, दिनै BTR सुक्तिखारिफोरजों थांफानो बिथाङा दिनै नरकआव थांसिगोन आरो मालाय। थारमाने बिनि राजनितिक भबिसता गैला। बिथांमोननि आफादगिरिया हाग्रामा महिलारि सार बिथाङा जे बुंदों प्रमद बर'जों रायज्लायनानैसो बिथांखौ थिनहरदों। हा बे सैथो खोथा। बिथांमोनानो इउनिफिकेसननि बाथ्राखौ दिनै रायलायबाय थादोंमोन नालाय, दा इउनिफिकेसन रायलायनो खालामनो थिनदोंमोन, थ' खालामनो हायाखिसै। बिथांमोना बुजायनो हायाखै, दुलाराय बर' फरायसा आफादनि नेताफोरखौ बुजायनो हायाखै। खाम्फा बरगयारि सारा दिनै गावसो एसिमिलेट जालांबाय आरो मालाय। थारमाने बिनिफ्राय बुजियो माने खाम्फा सारनाव बिबेक गैया, गावनाव माने सेल्फ माने माबा रेसपेक्ट गैया। दिनै बिथाङा मालायनि दिनै माने आदर्शजोंसो गोरोबहैबाय, गावहा जेबो आदर्श गैया। दिनै गोजावनाय खोस्लिफाना बादि, दिनै दै बानायाव जेरै माने खोस्लिफानाफ्रा गोजावद्लालाङो, जेराव मोनो थाबथारलाबायलाङो, नङा होमबा? थिग बेबादिनो मोनसे आदर्श गैयै माने नेसनेलिजम गैयै, ससियेलिजम गैयै सासे नेता दिनै बेखौ गावसो फोरमान खालामना मा लादों। खारननि थाखाय UPPL आव जोबदान जादों होननानै सानो खाम्फा बरगयारि? गावनि खोथा बादिबाथ' बर' जाथिखौ खौसे खालामनायनि बाथ्रा बुंदों। खौसे खालामनांगौबा आरो BTC आव लायनो मोनसेल' राजनितिक दल थानांगौ। आरो बबेयाव नुफेरदों मोनसे गणतन्त्र देशआव हाजारथा पार्टि जानो हायो। आरो बिथाङा गोहो दंबा पार्टि जाना देखायबानो जाबायमोन ना, नङा होमबा? चन्दन सारजों खाम्फा सारजों मोननै सानैजों लोगो जाना पार्टि दाबानो जाबायमोन ना, जों welcome खालामगौमोन, नङा होमबा? दा बे जाबाय गणतन्त्रसो, बयबो पार्टि खालामनो हायो, पार्टिबो सोलायनो हायो।